दाबसे जायगायाव सासे गियानि मानसि दङमोन आरो बे गियानि मानसिहा सासे सोलोंसाबो दङमोन। आरो बे गियानि मानसिखौ बे एरियानि आरो गोबां जायगानि मानसिफ्रा बेखौ सिनायोमोन, मानोना बे गोबांथार प्रब्लेमखौ समाधान खालामनानै होयोमोन। बयबो मानसिफ्रानो गाव गावबागाव समस्याफोरखौ लानानै बे गियानि मानसिनि सिगाङाव फैयोमोन आरो गाव गावबागाव समस्याखौ समाधान खालामनानै थांफिनोमोन। सानसेखालि नोगोरनिफ्राय सानै सेंग्रा मानसिफ्रा फैयो आरो बिसोर सानै सेंग्राखौ नुनानै गियानि मानसिया नुबाय बिसोरो गोबां टेनसनाव दंमोन। बिनिखाय बे गियानि मानसिया बिसोर सानैखौ गावनि न' सिङाव लिंहरो। सिङाव हाबनाय लोगो लोगोनो बिनिनो सासेया बुंबाय, गिरि, नोंथांखौ जोङो जोबोद खोनादों दे नोंथांनियाव जायफ्रानो समस्याफोरखौ लानानै फैयो बिसोरो गासैबो समाधानखौ मोनलाङो होननानै। बिनिखायनो जोंबो दिनै गोबांथार फोथायनानै नोंथांनि सेराव फैनाय जादों। अब्ला गियानि मानसिया बिसिनियाव सोंबाय, नोंसोरनि समस्याखौ नोंथांमोना आंनो खोन्थानो हागोन? अब्ला बिनिनो सासेया बे गिरिनि सिगाङाव गावसिनि समस्याखौ खोन्थायो आरो बियो बुङो, गिरि, जोङो दिनै जि जायगानिफ्राय फैदों बै जोंनि जायगानि थासारिया ओरैबायदि गाज्रि जालांबाय, मानोना बेहाय माखासे गाज्रि आखुनि मानसिफ्रा फैनानै थाफैबाय, जेराव बिथांमोना लोंनाय जानायजोंनो जेब्लायबो गोदोनानै थायो आरो लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा मानसिफोरखौ जेब्लायबो टेनसन होयो, मालाबाथ' बुलायलायनायबो जायो आरो बेबायदिनो बिसोरो थासारिखौ गोबांथार गाज्रि खालामनानै दोनदों। बे खोथाखौ खोनानायनि उनाव गियानि मानसिया बिसोरखौ होनबाय, नोंथांमोननि प्रब्लेमा जोबोद गिदिर। आरो बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव बियो गावनि न' फिसानिफ्राय बाहेरायाव ओंखारबोयो आरो लोगोसे जेब्ला बे सानै सेंग्रा मानसिया न' फिसानिफ्राय ओंखारबोयो अब्ला बे गियानि मानसिखौ गावनि न' खाथियाव थानाय लामाखौ नायबाय थानायखौ बिसोरो नुनो मोनबाय। दसे समनि उनाव गियानि मानसिया बिसोर सानै सेंग्राखौ बुङो, फिसाफोर, नोंसोरो आंनि थाखाय मोनसे फिसा खामानि मावनो हागोन ने? अब्ला बिसोर सानै सेंग्राया बुङो, नंगौ गिरि, नोंथांनि खामानिखौ मावनो मोनब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन। अब्ला बे गियानि मानसिया बिसोरखौ बुङो, नैबे लामाया थाङै दिंग्रायनायाव जोबथाहैनायाव नोंसोरो फांसे निम बिफां मोनहैगोन। अन्नानै नोंथांमोना बै निम बिफांनिफ्राय आंनि माखासे निम बिलाइ लाबोना होफैनो हागोन ने? अब्ला बै सेंग्रा मानसिफ्रा बुंबाय, निस्सय हागोन। आरो बिसोरो बै लामाजों हान्थिनो हमबाय आरो जेब्ला बिसोरो हान्थियो थाङै जेब्ला बिसोरो गेजेर ससे नांहैयो, बै समाव बिसोरो माखासे सैमाफोरखौ लोगो मोनहैयो आरो बै सैमाफ्रा बिसोरखौ जोबोद सोङो, नाथाय बिसोरो ध्यान होआलाबानो आरो आवगायबावनायसै, नाथाय बिनिख्रुइ बांसिन सैमाखौ बिसोरो लोगो मोनहैबाय। अब्ला बिसोरो थाङालाबानो गिनानै बै लामाजों आरो आगान सुरबोफिनो आरो जेब्ला बिसोरो फैनानै बिसोरो गावसिनि जाबोनाय मोनफ्रोमबो जाथायफोरखौ बे गियानि मानसिनि सिगाङाव खोन्थाफैयो। अब्ला गियानि मानसिया बिसोरखौ जेबो बुङालाबानो गावनि सोलोंसाखौ लिंहरो आरो बै सोलोंसाया गावनि गिरिनि खोथाखौ खोनानाय लोगो बियो ओंखारबोयो आरो बियो बुङो, नोङो थांनानै आंनो माखासे निम बिलाइ लानानै फै। अब्ला बै सोलोंसाया थांनानै बै बिफांनिफ्राय निम बिलाइखौ लानानै बे गिरिनो होफैयो आरो जेब्ला होफैयो बै सानै सेंग्राफ्रा अब्ला बे गियानि मानसिनाव सोङो, बियो बोरै लाबोनो हाखो? अब्ला गियानि मानसिया बे सानै सेंग्राखौ बुङो, नोंसोरो मिथिगौना आंनि सोलोंसाया बे निम बिलाइखौ मानो लाबोनो होखो? मानोना बे निम बिलाइखौ लाबोनो हानायनि खारनानो जाबाय बेहा मेगन गैया, बियो खाना, जायनि थाखाय बियो गावनि जेबो खाथि खालायाव थानाय मा जादों मा जायाखै बेखौ ध्यान होआ आरो बियो गावनि मावनांगौ खामानिखौ मावनानै बियो फैयो। बिनिखायनो आङो नोंसोर सानैखौ बुङो, एबा नोंथांमोना जि खामानिखौ मावनो आखायाव लादों नोंथांमोना नोंथांमोननि खाथि खालायाव थानाय जेबो जाथायफोरखौ जेबो ध्यान होआलाबानो नोंसोरनि लक्ष्य, नोंसोरनि एमखौल' गोसो होनानै नोंसोरो माव। अब्लाना बे गाव गावबागावनो सानसे नङा सानसे गोमालांगोन। खालि नोंसोरो गाव गावबागावनि खामानियावल' ध्यान हो। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनखौ बे भिडिअखौ बुंनायनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों, जोङो जेब्लायबो देरहासार आरो साक्सेस जानोब्ला जोंनि खाथि खालायाव थानाय मोनफ्रोमबो खोथाफोरखौ नोंथांमोना ध्यान होआलाबानो जि खामानिनि थाखाय नोंथाङा नाजादों बेखौल' ध्यान हो। आं दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। नोंथांमोना बेफोरबायदि मोजां मटिभेसन भिडिअ खोनासंबाय थानो लुबैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेट खालामनायखौ नोंथाङा बयनिख्रुइबो सिगां नुनो मोननाय बायदि। गोजोन्थों।